खुलुमबाय आंनि मुङा प्रियमा बर' आरो आं बाक्सा जिल्लानिफ्राय फैदों। आं गिबियावनो साबायखर बावनो सानदों बिटिआर गभर्नमेन्टखौ बेफोरबायदि इनिशिएटिभखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होफैनायनि थाखाय। बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों जालांनाय जे वमेन्स लिडारशिप सामिट आं बेयाव फैनो मोननानै गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै सानो। मानोना आं बेयाव फैनायनि गेजेरजों गोबां खोथाफोरखौ सोलोंनो मोनबाय जाय खोथाफोरखौ आं सिगां मिथियामोन बा रोङामोन। आं बयनिख्रुइ देरसिन खोथा मिथिनो मोनदों होनोब्ला गावखौ बुजिनाय। आं थारैनो सासे माबायदि मानसि, आंनियाव मा मोजां गुन दं, मा गाज्रि गुन दं, आं बेखौ मोजाङै बुजिनो मोनबाय। माब्लाबा जोंनि लाइफआव ओरैबायदि खायसे जाथायफोर जालाङो जाय जाथायनि उनाव जोङो गुबुननिफ्राय निमाहा बिनो बा गुबुनखौ निमाहा होनो जोबोर गोब्राब मोननानै थायो। नाथाय निमाहा बिनाय आरो निमाहा होनो हानायादि जोंनि देरसिन गुन, बेखौ आं बे प्रग्रामनि जोहै मोजाङैनो मिथिनो मोनबाय। बेनि अनगायैबो जोंनो गोग्गो आरो मोनसे जौगाखां समाज दानो थाखाय गोजोननि बेसेबां गोनांथि आरो जों गोजोनखौ माबोरै लाबोनो हागोन, आं बेखौबो बे प्रग्रामनि जोहैनो सोलोंनो मोनबाय। आरो आं सोलोंनो मोनबावदों दि सासे आइजो जानानै आंनाव बा जोंनियाव बेसेबां आरो माबायदि मोजां गुन थानांगौ आरो बे गुनफोरखौ लानानै जोङो माबायदि समाजनि मोजां खामानि मावलांनो हायो। आरो सासे आइजोआदि न'खरनि बेन्दोङाव थानायनि अनगायैबो बा न'खर गंसे दानायनि अनगायैबो माबायदिहाय गावनि मोजां गुनफोरखौ लानानै समाजनि बा समाज सोलायथायनि आरो सुबुंफोरनि मोजां खामानि मावलांनो हायो, बेखौ आङो सोलोंनो मोनबाय। आं आसा खालामो बा आं समाय लायो जे बे प्रग्रामनि जोहै आं जिखिनि बाथ्राखौ सोलोंनो मोनबाय, आं बेफोर बाथ्राखौ बेनिफ्राय थांनायनि उनाव इयुनाव आंनि जे ससाइटिनि मानसिफोर बा आंनि लोगो लेवाफोर आं गासैनोबो बिलाइनो नाजागोन। आरो आं बायदि गुबुन सासे सुबुं सोरजिनो बा गोबां सुबुं आं सोरजिनो नाजागोन, जाहाथे जोङो खौसेयै गंसे गोजोननि बिटिआर दानो हायो। गोजोन्थों।